गिबि गिबियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै पर्टेल रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आनजादनि सायाव नोजोर बोनानै बेखौ फोसावनायनि गेजेरजों जोङो माबायदि बेयाव बाहागो लाहोनो हायो फरायसाफोरखौ, बेखौनो लानानै जों दिनै मोनसे प्रेस मिट होनो आखायाव लादों। दा जोंनि गेजेराव दङ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि जाफुं नार्जारि बिथां आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि परेश बरमिला बिथां आरो बेजों लोगोसे हग्राजुलि, नर्थ ढेकियाजुलि, बेलस्रि आरो राङापारा दख'रा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथांमोना जोंजों लोगोसे दङ। दा बेयाव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गोबां फरायसाफोरानो बा ओनसोलफोरा जोबोद गोग्लैसोनाय, फरायनायनि बेलायाव, फोरोंगिरिनि बेलायाव, फरायसालिफोरनि बेलायावबो जोबोद गोग्लैसोनाय, बेखौ जों बुंनांगोन। दा बे गासै गोग्लैसोनायनिफ्राय बे फरायसाफोरखौ जों बोरै मोनसे गोजौ थाखोआव लाबोनो हायो, बादायलायनाय मुगायाव जों बोरै बिथांमोनखौ समान समान फेरफाथि होनो हायो, बे गासै बिथिंखौ जों नोजोर बोनानै थांनाय बोसोरनिफ्राय जिल्ला आफादा थाखो 6, 7 आरो 8नि फरायसाफोरखौ लानानै जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद जोङो खुंबोदों। देग्लाय नैथि खेब जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद जों खुंनो थांगासिनो दङ। गासै 3000निख्रुइ बांसिन फरायसाफोरा थाखो 6, 7 आरो 8आव फरायगासिनो दङ। जों आसा खालामदों गासै जोंनि जिल्लानि सिङाव थानाय फरायसाफोरा जोंनि बे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ नायनानै नोंथांमोना गासैबो बे फरायसा बिथांमोना आनजादखौ लिरगोन। जोंहा मोनसे फोथायनाय आरो आसा दङ। दा बे समाव जोङो दिनैनि जि मुगा, बे मुगाया बादायलायनायनि मुगा, कम्पिटिशननि मुगा। बे बादायलायनाय मुगाखौ नोजोर बोनानै जोंनि गोग्लैसोनाय बे जिल्ला, सोलोंथाइनि बेलायाव नायोब्ला जोबोद गोग्लैसोनाय होनना बुंनांगोन जोंनि जिल्लाखौ। बे जिल्लानि सिङाव थानाय गोबां फरायसाफोरानो गोबां खना खनलायाव फरायसालिफोराव फरायनानै दिनै सोलोंथाइ लागासिनो दङ। दा बे बादायलायनाय मुगायाव जोंनि फरायसाफोराबो जेन गुबुन जौगानाय फरायसाफोरजों समान समानै बादायलायनो हायो आरो साफ्रोमबो फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हायो, दा बेखौनो नोजोर बोनानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय जिल्ला रोंगौथि सायख' आनजादखौ लानाय जादों। देग्लायजों नैथि खेब जागोन। नाथाय गुबुन गुबुन जिल्लायाव हले गोबां खेब जाबाय। आरो जों जिल्ला हिसाबै थांनाय बोसोरनिफ्राय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गिबि थांनाय बोसोराव जों खुंजेननाय जादों आरो देग्लाय नैथि खेबखौ खुंनो थाखाय जोङो साखा-फारा जादों। दा बेयाव आङो गासै फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि गारजेन बिथांमोननिसिम आङो खावलायनो लुबैयो, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि सुजुनाय सिमां, नैबे सिमांखौ नोंथांमोना जोंखौ मदद होनानै जाफुंसार जाहोगोन आरो जों खुंनाय बे जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद थाखो 6, 7 आरो 8नि बे आनजादाव गासै फरायसाफोरखौ जों जिरायहोगोन आरो मोनसे जि बादायलायनाय मुगानि बा साख्रि बाख्रिनि जि माखासे आनजाद, बे आनजादफोरनि माखासे आइडिया, नलेज, बे गासैखौबो जेन मोनसे एक्सपिरियेन्स हिसाबै नोंथांमोना फरायसाफोरनो होनो हागोन बा फरायसा बिथांमोना लानो हागोन। दा बेखौनो जोङो नोजोर बोनानै जे आनजादखौ जोङो खुंनो थांदों 8 डिसेम्बर खालि, ओइदिनखालि जों गासैखौबो फर्म फिलाप खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो जेन आनजादाव जिरायगोन। आं बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों। आनजादनि जि थावनि बबे बबे जायगायाव लानाय जायो? जोंनि जिल्लाया सोलोंथाइनि बेलायाव बा फरायसालिफोरखौ जों नायोब्ला जोंनि जिल्लानि सिङाव गोबां बिथोर बिथोर बा गोजान गोजान जिबायदि डिसटेन्सआव थानांगौमोन राइट टु इडुकेसन बायदियै बेबायदि गैया आरो गोबाङानो भेन्सार फरायसालि। दा बेयाव गोबां गोजान गोजान फरायसालिफोराव फरायसाफोरा फरायहैयै हिसाबै जोङो आनजादनि जि मिरु बा आनजाद लिरगोन थावनिखौ जोङो गाव गावनि फरायसालियावनो जों खुंनो थाखाय साखा-फारा जादों। दा बेनिखायनो फरायसा बिथांमोना गाव गावनि फरायसालियावनो आनजादखौ लिरनो मोनगोन हिसाबै गोसो गुदुङैनो बिथांमोना बाहागो लागोन। आं बेखिनिखौ खावलायनो थाबाय। उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय माबाफोर खालामनो राहा लागोन? जों फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बे आनजादाव जायफोर फरायसाफोरा लिरनानै जों जिल्ला आफादजों थामथि मासिसिम सायख'जागोन, बै फरायसाफोरनो जोङो सेथि मासिनि थाखाय 3000 आरो नैथि मासियाव मोननो हानाय फरायसाफोरनि थाखाय 2500 आरो थामथि मासि मोननो हानाय फरायसानो जोङो 2000 आरो बेजों लोगोसे साइटेसन आर'नाइ जोङो जिल्ला आफादनि जे बोसोरारि जथुमा जागोन, बे जथुमायाव जोङो सार्टिफिकेट आरो आर'नाइजों लोगोसे बे मान बान्थाखौ जोङो गथायनाय जागोन।